हा सुदों हाया नै गुवार बिलाय सिंनिफ्राय ओरै खोला ओरै साहा नै ओरै सुलांगोनदां ओरै सिमना ओरै नोगोद मावखायोलै नैबे सेंग्राया नै नैबे सेंग्रा नै दाख्लैसो मन्दल मोनगोदान सेंग्रा नै गामिनि सोरबाफोर एसे खालि दङब्ला बैबो सासे हा सुनो नायदों नै दङ नायदों दंग'नि 20 फुट माइनास औ बेलाय बिसिम बारा गोजान नङा ओरै 20 फुट ओरै 20 फुट दंग' मन्दल जादों नै नोगोद मावखायोलै नैबे सेंग्राया नै नैबेखौ दा सिंगेल आं दाख्लै देखायबाय थानाय नै बिराद मावखायो दिनै 911 नङा नै दिनै माबादों बे अबेयाव ना बे आदालथ गसंनायाव हाखर जावखावनाय दङ हा सुदों हा ओरै खोला हा सुदों बेनो हाया नै गुवार बिलाय मबाइल टावार गामिनि मोनसे स्किम मा केनेल माबाफोर फैयोना बेवहायबा बे बेसेबां गुवार दङ बे बिदि थांजोबगोन बेवहाय नङा ओरैबो थांजोबगोन ओरैबो थांगोन ओरैबो थांबाय गुवार जायोबा जोंनाव उनाव जाय मानसिया लागोन बेखौ जोंथ' बिदि सुना होलांगोन होनगोन ना बिराद गुवार दंग' जायोना जोंहा बिदि बिसिमान थानांगौ जों बेखौ हगारना होनो हागौ ना बेसेबां लानांगौ ओरै बेसेबां लानांगौ बेथ' दंखासै माबाया आहा नै मन्दल सासे नैबो मन्दल जादों नै नैबे सेंग्रा नै दाख्लैसो मन्दल मोनगोदान सेंग्रा नै गामिनि सोरबाफोर एसे खालि दङब्ला आरो बैबो सासे हा सुगासिनो नै मन्दल सासेबाव नैबे नै सेंग्रा मन्दल सेंग्रा जों नायदिंदों हा सुनायखौ दिनै बेनोसै खामानिया रायजोनि खामानि मोदोमबाय माथो थांजालालै बारा मोजां दो लादाय सेंग्रा हेन्डसाम दंथारो नै सोरबा सिख्लाफोर नायनोबा नै मोनफैथारबाय लामासिम मोनफैबाय सानजा सोनाबनिबो सिमनानि थिग खालामलायदों दे हमदाव भिलेज दे दुरला दै थिंनिफ्राय ओरै फैबाय नै हा सुगासिनो नै ओरै फैबाय नै थिंनिफ्राय ओरै खोला ओरै साहा नै ओरै सुलांगोनदां ओरै सिमना ओरै नैबे लामा फिसायानो नै बेसेबां फुट लामानिफ्राय नैबे लामाया ना लामानि ओरै लामानि गेजेरनिफ्राय लाबोनांगौ 33 फिट लामा गेजेरनिफ्राय नैबे लामा बैयो 33 फिट मन्दलफ्रा सेंग्रानि थाङो हाब थाङो माथो जि गोजान बेसेबां फैबाय
276.4 ओमफ्राय नैबेथिंनिया सोनाबनिया सा खोलाया 211.10 ओमफ्राय नैबे खोलानि नैबे 369 7인치 69.6 7인치 안 जायो 75 बेखौ 1444 मोनना 144 औ 144면 जायो 뭐 사례파스 잡아 있나 봐 사례파스네 550 사례파스 잡이네 Sorry, Pasviga sekarang dong. Pasviga dui kata 예, 네, 그다. Atarolosa. जाबायने बेसेबां बेसेबां नङाब्ला 5 बिगा 2 काठा 18 लिसा Atarolosa. फैसाया बेजों हिसाब जासिगोन आरो ने 80,000 नायफिननाय दं Atarolosa. Eh? लिसा खमलि 2 लिसा नैबे 50 दं 2 लिसा खमसिन माबा आथिं काठा होमबा बेसेबां जाबाय फैसाया बेसेबां जाबाय 111 खालायफिननाय दं मोजां खालामफिनसै